खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि हरखाबै बोथोरा गिख्रंथाव महर लादों बारहुंखाया घन्टासेयाव 10 किल'मिटार गोख्रैथिजों फैना बोथोरा गिख्रंथाव महर लादों माखासे जिल्लाफोराव बोथोर बिगियाना हाई एलार्ट फोसावदों नंगौ हरखाबै बारहुंखा अखाजों बोथोरा गिख्रंथाव महर लानो हमदों थाद'आ जासे अखा हानायनि थाखाय गुवाहाटीजों लोगोसे गोबां माखासे ओनसोलफोरनि थागिबि सुबुंफोरा दैबानानि जेंनाजों भुगिनांनो गोनां जादों बारहुंखाया घन्टासेयाव 10 किल'मिटार गोख्रैथिजों फैना बोथोरा गिख्रंथाव महर लादों जायनि थाखाय गोबां माखासे ओनसोलफोराव गिख्रंथाव थासारि सोमजिदों मिरु बोथोर बिगियाना बे समाव अखा आरो बारहुंखाजों गिख्रंथाव महर लानायनि थाखाय रायजोआव हाई एलार्ट फोसावदों रायजोआव गोबां बिबांनि अखाजों लोगोसे बारहुंखा सारअन्थाइ फैनो हागौ होनना मिरु बोथोर बिगियाना सांग्रांथि रादाब फोसावदों मिरु बोथोर बिगियाना माखासे रायजोआव एलार्ट फोसावनाय बायदिब्ला क'क्राझार चिरां नलबारि आरो अदालगुरिजों लोगोसे गोबां जिल्लाफोराव बोथोरनि गाज्रि थासारिनि थाखाय मिरु बोथोर बिगियाना हाई एलार्ट फोसावदों गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन